हेल' लोगोफोर गोजोन मोनाबिलि गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै एसे माने ओरैनो मा खालायनो होननानै माने सायाव थांनानै ब्लग भिडिअ लाबोनोसै नंदों। फिसाजों आंजों ओरैनो जोंहा फिसाजोआ मबाइलाव फैनो नागिरबावा रागा जोंबावो, ओंखायनो फिसाजो उन्दैजों आंजों खालायबाय थायो जोङो। थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे नायफाबाय थादो, आंनाव मा दं दान्दिसे सम देखायनि आङो। बिबार दंमोनहाय नै एकदमबारे साफाफोर खालायनो मोनाखै आरो माने सिजेल खालायाखै आङो। गेन्दा फुल दङ, बेखौ दायो माने मोजां माबा खालायगोन आङो, काटिं खालायनानै आरो बेलेगाव गायस्लायफिनगोन। एकदमबारे दायो नैया माने बेफोरखौ सिजेल खालायना होबा स्र' मोजां नुगोन। ओमफ्राय बोथोराबो सफैबाय नालाय ओंखायनो बारा आखाइ दांथ'वाखै। बिबारानो फार्स्ट बारखागोन, नैया थफिहांलायबाय। बरिया जागोन इयो थाबनो, गिदिर गिदिर नालाय गावदां गावदां थुबजा बारफुनाय समाव बिराद मोजां नुखागोन आरो ओंखायनो माने। अब्ला थौदो आंनि नैया जोंनिया लांगोनायाव आंनिया बाउन्डारिबो होनो हायाखैहाय लोगोफोर। दान्दिसे सम देखायलांबाय थानोसै आं नायनो बाबाबो लोगोफोर नोंसोरखौ। नै आंना एकदमबारे खांख्रिखलाया मोजां थायदों, माने मोजांद्रायबो नंला, माने एम्फौ सुजोबदों। नैया हाग्रानि खांख्रिखलासो दै लोगोफोर, बियो जानोलाय हाग्रानि हक जोंनि न'नि हक सेम बिदिनो माने हाग्रायाव बेदर दंमोन। आंनि एकदम उसुं खाथियावनो बेदर दंमोन ना, ओमफ्राय मेसें बोथोरफ्राव जि बिदिनो ओंखारना थानायमोन मोजांनो। आं बेखौ माने गावनि जायगायावनो गायना लाफैबाय, लाफैनानै नै थायदों। बिथिंबो थायदों आंना, बिथिंबो थायदों, गोरलै बरियाथार। माने बेरे सुबायहाय लोगोफोर। सिगां फार्स्ट थाइजेनबालाय बेरे बारा सुवाखैमोन, दाबो ताजायानो। ओमफ्राय नैफोरबायदि एसे एम्फौफ्रा माबायो आरो नैया गोसोम माबालाङो। मा होनोथाय बेखौ, माबायदि मायाबाफोर मुलिफोर दंबा, मायाबाफोर होनांगौबा, मायाबाफोर खालायनांगौबा कमेन्ट बक्सआव खिथाहरहाय लोगोफोर। इयो माने एसे बोराय बायदि नुदों आरो माने हाबाथाय गोरलैसो बिनि माबायाव सिङाव बेगरानो। बेजोंनो आंना बिमा फिसा साथामल'सो नालाय बरियानो भाजा एवबा जायो, गथ'फ्राबो मोनजाबाय थायो। फै नै लोगोफोर, आंना आरो बेखौ इम्परटेन्ट आंनो मैया आंनि बिथांजो मट'निफ्राय लाबोदों। आङो दानफायदोंमोन नालाय, दाउदैखौनो जालांबाय थायो नालाय, एसे बेखौ खोबथेबाथाय थागोन ना थाया होननानै मोख्राया जालांबाय थायो नालाय। फै सायाव एसे माने बिमा फिसा थाहैनो नंदोंना, मोनाबिलि जाथारसिगोन। थालिरबो लायनो लिंहरदों जोंहा आब'आ, गावनि न'नि थालिर माबानायनो गायनाय ना, कारपेटफोर होयिया मोजां जायो। लायनो थांसै आं दसे, नोंथांमोनजों दसे बारान्दायाव जहैनानै, माबायाव टेरेसाव जहैनानै आं एसे देखायनो र'। बिथिं आंना माबा दंमोन नालाय, थालिर दंमोन नालाय, बेखौ मोख्राया जालांजोब्बाय। माने मा खालायनो आरो उफाय गैया। ओमफ्राय मैगं जाग्रासो दांनै ओंथाम थायदोंमोन, आरो दाख्लै बारजों गोलैलायबाय। आरो दा एसे मोजां दांनै ओंखारबावदों। बैथिं नैया बार, बिथिं दांसे इथिं दांसे ओंखारबावदों, बैथिं दांसे ओरैनो बारजों गोलैना थाबाय। आरो नैथिं बे मोनसे खुंहां जाथारदों, एसे सेहेरा मोजां जाथारदों आरो जि अन्थाव बाथाव। बिदिनो बाउन्डारिथिं एसेल' हा दं आरो जोंनिया। सायाव खामानिफ्रानो बहुद दंबायो, जेबो मावनो हायाखै जोंनिया। एकदम जोंना जानानै खंख्लाखौ बिदि गालांनो नुदों मोख्राया। गन होना दोननायखाय एसे थाथ'दों। दाउलाय हाबफैयाखै नामा? दाबो हाबनो टाइम जायाखै नामा? सोर गोसायावसो थायो दै रायजोफोर। नै जोंनिया खोमसि जाबाय नालाय बेखिनियाव जि गोबाव जाबाय आं नायनो फैनो मोनैया, दिनैसो नायनोसै एसे बिबारफोरखौ। एकदम दांथाराखै मालाय एरलुबाय थाबासो, आपत्ति लाफैबाय थाबासो, नायलु नायला साफा खालायलुबाय थाबासो मोजां जायो। नैयाव जावायग्रोदों दे आं लोगोफोर, माने बस्थायाव दोननाया आंना बालायाव माबाग्रोदों। बालायाव थुग्रोबा सप्तासेनि उनाव रिजाल्ट मोनना थांखांबाय। नैया
सप्तासेबो जाबावाखै बियो सानबाफोर हमना ला सानबायावनो इबायदि जाबाय बेफोरखौ जाबायदों उनाव टाबाव होगोन सि अन्थाव बाथाव एकदमबारे साफा खालायनो मा मोना साफा खालायबा सानसे साननैयावनो मोजां नुफैफिनो नै आरो बेबो मा होनो बिनि नामखौ मोनथ'वाखै आं लोगोफोर सोरबाफोर मिथियोबा खिथाहरबानो जाबाय आरो लोगोसे थांनाय खेबसेयाव स्ट्रबेरि जाबाय बस्थायाव नैया बिसोरनि खुगा नांखो आंना एकदमबारे मोजां जानायानो एबायदि रानज्रबलांफिनबाय माने बासायगोन ना बासायला मिथिला एकदमबारे बायफिनसो नांसिगोन जां नङाबा जि मोनजाखाबाय थादोंमोन बेफोरथिं नै आं बस्थायावनो थुना दोनथ'दों बेफोर जाबथु जबाया बस्थायावनो थुनायखाय बालायावनो थुनायखाय थमेबावबायसो बिबारा थफिदों ओइ सियारखौ लायलाय सियारखौ दैखौ माबा गारनानै इखिनाव लाबो रानगोन दा जिरायनो नांगौ नैया साननै सानथाम साफा खालायाबानो मा हालोद जाखायो रानलांजोब्बाय आंना बिबारानो लायलाय सियारखौ लायलाय क्या सियारखौ लाना फै पानी है दैखौ गार मैथा नैया नाजों खोरोरो एसे मद' जानानै अबस्था खाराब नैया बिबारफ्रा दांनो मोनाबा बिदिनो जाजोबखायो मालाबा समाव राननाय मालाबा समाव अखा हानाय बेसेबां सहायनो बिसोरबो बेसारा मालाबा दैबो होस्लाब मोनबावा आङो आथुरानिनो फिसाजोफोरजों बिथिं थांलाय बिथिं फैलायनो मैथायाबो नैयाव गोरलै गायस्लायफिनबाय एकदम लास्ट बैसागुफोरसिम मोनजाबावनोसै आंना बोस्रावजोबना होफिनदोंमोन आं समायनाथारहाय अन्थाव बाथाव नै बिबारा एसे बेगर जालांसिगोन आरो बिथिं आरो माबाबावदों थमेबावदों बिबार आरो नै बेयाव जबाया आरो मोजां जाबावबायसो बेबो मालाबा गावदां जाया नाथाय गामलायाव गायनोनो मोनाखै आं ओरैनो बालायाव थुग्रोनायानो बिदिनो आङो माने बस्थायाव दोनग्रोयो आरो बस्थायाव ओरैनो माने अबेनिफ्रायबा जोलै मोनबाथाय थुग्रोनानै दोनबाय उनाव आरो टाबाव गायस्लायनोसै आरो गिदिर टाब नांगोन ना आरो नै लोगोफोर मा बिबार होनोथाय बेयो पार्पल फान्थाव कालार बारो बेखौ आङो नामखौ मिथिथ'वा जि मोजां नुयो बेखौ बारबाथाय सोब नुदो कार्टुनखौनो माबा ससि फैलायबाय बिसोरो मा मोजां मोनखायथाय मोनाबिलिनि टाइमाव बिदि डिस्टार्ब खालायखायो आंखौ सो जानानै माबा खालायबाय आसुरितसै आदार होसै होननानै कार्टुनावबो मा मोनजायो होना हरलाय अमिखाय ए दाउखौ होना हर आरो दरजाखौ फांखा नङाबा आरो दा हाबफैफिनगोन बिसोरो सबाय बिमायाबो नै एसे दानस्र'जोबना होफिनबा आरो गोरलै मोजां जाफिनगोन बियो फोलायफिननोबो नांनाय नङा अ माथोलाय माने बेगर होदोंमोन आङो जि मोजां जाना दं आगोथिया मोनजासिगोन खोमा नैया माबाया गरसिया जि मोजां जाखादों सबाय बिमाखौनो दानस्रिनानै बे गरसिखौ दोननांसिगोन खोमा होना हरखा आरो बेखौ दरजाखौ फांना हो आयै नै बेखौबो माला गायस्लायबावगोन आं बेखौ माने मा होनो बेखौ एलामेन्दा होनोमोन नामाथाय आं बेखौ माने गामलायाव दोननानै हायथा जाबथुथु खालायनो नागिरदों जि समायना नुयो माथो सोरनिबा ब्लग भिडिअ'आव नुयोना आङो ओंखायनो आंबो बिदि खालायनो नागिरदोंमोन आरो बस्थायावनो आंनाबो बारा गोजौ नङा जि मोजां सेहेरा जेरै मबाइलाव गिदिर नुदों बेबायदिनो गिदिरखा आरो माने ओरैबायदि माने बारफुना थानायजों जि समायना रमायना नुखायो नै बे थाबा आरो मा समायबावगोन आरो रावखौबो नांफाला आंनि खाथियाव होनलायलायनाय जायो ने बिबारा बेनोबो थाखाय टाब गिदिर नांगोन ना बहुदखिनि टाब नांगौ आंनो बायनो हास्लाबियावसो थाबाय थादों आङो जाबथुथु खालायनो नागिरदोंमोन आङो बेयावनो दोनदों बेफोरनोसै आंना थांनाय बोसोरफोरनिसोना बेफोरो नै थेवबो थैबावाखैसो मोजां जानानै दं आरो दा गोजां बोथोराव थाबनो माबाफिनसिगोन आरो इयो बारनाया आगोथियानो थांनानै फैगोन दरजाखौ फांना हो आरो सियारखौ दैखौ खोलिनानै इथिं लाबो दसे जिरायनि थुलुंसि आंना नैया गावनो गाव रज'फैयो गावनो गाव रज'जोबनाय नै टाबफ्रावबा बेगर थाबानो जि मोजांखा लोखि थादोंहाय आंनि सादाव बिदिनो नै लोगोफोर दानि पार्पल कालार होननाया फान्थाव कालार होननाया नैयाव दं नै बेबायदि आरो समायना नुखाथारो बारफुजोबना थाबा बेयो बारा सेहेरा जाबावाखैसो आरो ओरैबायदि माने सोरबा सानगोन सोरबा
गास्रा बायदि माथो होननानै बेफोरखौ फुरा रिपर्टिं खालामनो दं आङो। मैथायाव खामानि होबाय थादों, मानसिफ्रा गैयिफ्रा लांफैबाय थायो। सब माने बेफोर हाखौ आङो मैगङाव लगायजोबनो दङ, मैगङाव होजोबनो गोनां बेबायदि आरो। हारसिंबो मावस्लाबनो हाया मास्लाबनो हाया, इथिं थांलाय इथिं खारलाय, थाङाबाबो जाया। गावनि जानांगौखौ लायनानै जाफैयाबा, गावनि मावनांगौखौ मावनानै जाफैयाबा, बाखिफ्रावबो नांथाबबाय थाबा थालांजोबो खामानियानो। ओंखायनो उफाय गैया, दोननो गोनां खामानिखौ दोनलांथ'यो, मावनो गोनांखौ मावलांथ'यो। बेबायदिनोसै आरो हारसिं संसारा। नै बिथिंबो दाउस्रि आथिंमोन, बेफोर फुरा बिबारा खम जाबाय, हाना होफिनबानो बारफिनो। दांनोनो मोनाखै आङो। सासे एक्सट्रा मानसि थाखानांगौ बेफोरबायदिखौ मावनो। एक्सट्रा मानसि थाबासो बेखौ काटिं खालायबाय थायो। मोजां जाबावदोंमोन आरो आंनाव बेबायदिनो पार्पल कालारनि अपराजिताया गुफुरबो दंखायो, जि मोजां। मोनसे माबा गेटआव माबागोन नंबाय थादों, बिथिं फांसे बिथिं फांसे, गुफुरखौ फांसे ओमफ्राय माबाखौ फांसे, नै गुफुरा बिथिं दङ। बेखौ जोलैसो दोनखादों माने गेटआव पार्पलथिं आरो पार्पलखौ आरो बे गुफुरखौ माबानानै बरिया जाबथुथु खालायलांगोन नंबाय थादों आं। ओंखायनो काटिं खालायो। गोलाव जाथारबायमोन काटिं खालायनानै थैयाना बियो, बेबायदिनो थाखाबाय थायो आरो। ओंखायनो बेखौ काटिं खालायबाय, जाबथुथु जादोंमोन आरो। माने आं बेखौ बै गेटआवसो लांगोन नालाय, बेबायदि साननायाथ' सानो, हास्लाबा टाइमफोरानो आंहा। खना खनला मायाव थाबाव आंना बेफोरबायदि जोलै लाखिदों आङो। दांनो मोनथारा नालाय। फिसा फिसा बागानिया फुलि लाखिनाय बायदि लाखिनानै दोनजोबदों आं। बेफोरबो नै आंना जि सोमखोर जादों, बेबो खायलें खुइलें जाजोबलाय लांबाय आंना मैया। बेबायदि हेंगिङाव न'आव आलायना दोनहैनांगौ, बेयाव दोननायखाय बारा मोजां जायाखै। फानलु बायदिया गोलाव गोलाव। आरो बिथिं जोंहानि सानजानि न' गिदिर मोनसे नुहुरबाय थायोना मबाइलाव लोगोफोर, मालाबा बिथिंनि आब'आ हरदोंमोन, नैबे जारबेराया दा बारबाय दाख्लै साननैसो बारदोंमोन। जि मोजां सान बिबार बायदि बारखायो। नै जाबथुथु जाखाबाय कालारा। गासैबो मिथिखायो बे कालारखौ, बे बिबारखौ गासैबो माने सोरबा सोरबा गायनायफ्रा मिथिखायो। समायना नुयो आरो गावदां गावदांनो। बेफोरबायदि आं फुलिफोरखौ बेफोरबायदि खालायनानै दोनग्रोयो आरो। उनाव आरो टाब बायनाय जाबाथाय ट्रान्सफार खालायो। बेफोरखौबो आं गावनिफ्रायनो फांसे बिफांनिफ्रायनो बेफोरबायदि काटिं खालायनानै, एखेनाव काटिं खालायनानै बालायाव थुरना दोनबानो रोदा हरना, बेबायदि आं न'आवबो बिब'फोरनोबो हरबाय, न'आवबो बिमानि न'आवबो गायना हैबाय। जाबथु बे माने बहुद जाबथु जागोन आरो। आं बेयाव माने बिदिनो बोरायलायनाय दोनदोंना, ओंखायनो बिदि फिसा जादों आरो। माने नैया बेगरफोरनिफ्राय जानायफ्राथ' थाबनो जाया नालाय, बेखौ नैयाव काटिं खालायना होनानै बालायाव थुना होबानो दसेनो जागोन आरो। बेबायदि बेखिनियानोसै आंनिया। बहुद खामानि दं लोगोफोर, मावालाफानो गारसोना दोननाय बायदिसो जादों। नै बेफोरबो हानानै थुबसा दोनबाथाय मोजां नाङो। गोजां बोथोरनि थाखाय थैयारि खालायजोबनांसिगोन। आखाइखौनो होनो मोना मालाबा। फान्थाव गायना दोनना मालाबा दै लुस्लाबबो मोनबावा। फानलुआबो बेखौ आं माने फुलिया बेयावनो थाथ'थों सानबाय आङो। स्राब गिदिरनि माबायाव दोनथ'दोंमोन नालाय फुलिखौ, बेयावनो थाबाय नैया मोजां गायनायबारा जि मोजांखामोन। बे माबासोमोन फानलु, मा होनो फानलु थबसेसोमोन, जि थोसाखा आरो समायनाथार। लाखानोसै आं बे थाइसेखौ, माने जानो लुबैदों आं बेखौ। मोदोम फुयो नालाय बेनिखायनो। अब्ला बिदिबा बरिं मोनलायलांगोन लोगोफोर, नोंसोर आंजों लोगोसे। बाय बिदिब्ला लोगोफोर, उनाव लोगो मोनसिगोनलाय।